गिबियावनो साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोनखौ खुलुमहरग्रोनाय जाबाय। बे भिडिअनि गेजेरजों स्पेसियली रनजित बसुमतारी अर्थात जोंनि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि बारग' इएम रनजित बसुमतारी बिथांनि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ लानानै बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो फोरमायथि। पार्लियामेन्ट सेसननि 125 एमेन्डमेन्ट बिल पास जानायनि सिगांनो गासैबो रायजो राजानि साजेसन बायदियै सुबुरुन बायदियै जोंनि एनडिपिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ इन्टारिम गभर्नमेन्टआव जोङो बर'लेण्डनि बा बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय जों थांखि खालामदों। रनजित बसुमतारी बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव माखासे गनायथावनो हाथावै नंखाय बाथ्राफोरखौ फोस्रावनानै गावनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे गावनि पलिटिकेल पार्टिखौ स्टेन्ड खालामनो नाजानाय माखासे फर्मुलाफोर आरो बेबायदि फर्मुलानि गेजेरजों बिथांमोना थगाय थसि फैयै फैयै थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिथांमोनानो दैदेननाय इउपिपिएल पार्टिया गासै मोन 7टाल' सिट्स लानानै देरहासार जानो हादों। रनजित बसुमतारी बिथां उरुफे फेरेंगाया एनडिपिआव थानानै जों बर' हारिनि थाखाय माखासे गोलाव सम स्ट्रागल खालामबोनाय सासे जों बर'नि गोख्रों दैदेनगिरि। दा दिनै एनडिपिआव थानानै जों बर' हारिनि थाखाय स्ट्रागल खालामबोनाय सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरिया थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां अख्राङाव फैखांनायनि उनावहाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होजेनो। बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव रनजित बसुमतारी बिथांमोना आगान होखांनायनि उनावहाय गावनि पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामनो थाखाय गोख्रों खालामनो थाखाय गावजों लोगोसे गावनि उनाव माखासे इउज खालामनो हानाय दाना होनानै जाहो लोंहोनानै गावनि पलिटिकेल केरियारखौ एवस्रांनो थाखाय माखासे गुन्दा बाहिनी फिसिनानै दोनो होननाय आरो बिथांजों फिसिजानाय माखासे गुन्दा बाहिनीफोरा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों गावबा गावखौनो रनजित बसुमतारी बिथांजों फिसिजानाय गुन्दामोन होननानै फोरमान होना लाफैदों। बयबो गोसोआव दंना मानगोनां रायजो राजा एफा बिदा फंबायमोन? अब्ला दिनै साननो गोनां बाथ्रा, दिनै जों बर' माहारिनि थाखाय गोलाव सम स्ट्रागल खालामबोनाय गोलाव सम दावहा नांबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरिया गावनि माखासे पलिटिकेल मुलाम्फानि थाखाय जोंनि इयुन जेनेरेशनफोरखौ जुदि इउजलेस खालामलांनाय हाबाफारियावल' जुदि इनभल्भ खालामनानै थुनज्लायबाय थायोब्ला थुलुंगा होबाय थायोब्ला जोंनि बे बर' माहारिनि इयुन जेनेरेशनफोरा माबा मोनसे मोजां प्लेटफर्माव स्टेन्ड खालामनानै जोंनि माहारिनि थाखाय बाथ्रा बुंनो खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा मोनगोन नामा? मालाबाबो मोना। रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंबावदों जे फैगौ इन्टारिम सरकाराव एनडिपिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिसिनि चिफ खालामगोन। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां एसेबो लाजियाखसै जोंनि बर' माहारिनि बिखायाव दा समाव जोबोद गोरों गोरों लाइमोन फरायसुला फरायसुलिफ्रा जोनोम मोनबाय। जोबोद गोरों गोरों बर' लाइमोनफोर दङ। दा बै जोंनि बर' समाजनि गोरों गोरों लाइमोनफोरनि सिगाङाव खोमा सेराव बेफोरबायदि जाथावथारै बाथ्राफोरखौ बुंनानै फोस्रावनो लाजिनाय मोनगोना मोनाखै? बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टखौ मानि थाखाय खालामनाय जादोंमोन? दिनै मोनसे पिस एग्रिमेन्ट पिस एकर्डखौ मोनसे बिग्रायारि हानजानि ए टु जेड जेंना जेथोफोरखौ दाय दन्द'फोरखौ सुस्रांना होनायजों लोगोसे बै बिग्रायारि हानजाखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थांखिजों मोनसे पिस एग्रिमेन्ट मोनसे पिस एकर्ड खालामनाय जायो। नाथाय बे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो दिनै नोंथांमोना एनडिपिनि गायसनगिरि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव दोननानै गावबा गाव साफा साफा बे बिटिसिनि इएम जिएम जाफैबाय। लाजियाखसै? लाजिनांगौ। दिनै नोंथांमोना 5 इयार्स जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन। नाथाय बे 5 बोसोर नोंथांमोननि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट सालायनायाव नोंथांमोननि आखु नोंथांमोननि आब्रुथि
आरो नोंथांमोना बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ माबायदि आबहावानि गेजेरजों लांनो नाजादों बे बाथ्राखौ गासै बर' माहारिनि रायजो राजा आफा बिदा फंबायमोना हमदांनो हादों जायनि थाखाय खिथेर महरै मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांखौ थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मोननै बियाबाव डाइरेक्ट फेजेनदों लाजिनांगौ एसे लाजिनाय थानांगौ मानि थाखाय जेनदों मा जाहोनाव नाथाय दिनैसिमबो बेफोरबायदि माखासे थगायनाय बाथ्रानि गेजेरजों गावबागावनि माखासे पलिटिकेल केरियारखौ स्टेन्ड खालामलांनो बाथ्रा बुंनाय बाथ्रा फोस्रावनाय माखासे नुथायखौ जों दिनै नुगासिनो दङ एनडिएफबि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारादि बे बिटिआर बायदि मोनसे पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों उदां जानो हादिया लोगोसे गोबां एनडिएफबि जोहोलाव जोहोलावजोफोरा दि जोबथेसालियाव थाफिननांदोंमोन बे माखासे दुखु गोनां बिथिंखौ नोंथांमोना बे थांनाय 5 बोसोराव नोजोर होनोनो सम मोनाखै नोंथांमोना मिथिदों नोंथांमोना थर मोनदों नाथाय अब्लाबो नोंथांमोना गावबागावनि पलिटिकेल केरियारनि थाखाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जोबोद मुखुब जानानै थादों दिनै 5 इयार्सनि उनावहाय बेफोरबायदि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिसिनि चिफ खालामगोन होननाय बाथ्राखौ बुंनो लाजियाखै लाजिनांगौ दिनै एनडिएफबिनि गायसनगिरि फाउन्डारखौनो जोबथेसालियाव दोननानै नोंथांमोना गावबागावनि पलिटिकेल इनजयमेन्टखौ लालांबाय जेबो उदिस मोनदिया मानगोनां रनजित बसुमतारी नोंथांमोना बिखा बुनानै बै बिटिआर पिस एग्रिमेन्ट खालामनायनि समाव बुंनो हानांगौमोन जे बे बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि गायसनगिरि फाउन्डार रन्जन दैमारि साराबो जुदि उदां जायाब्ला बे बिटिआर पिस एग्रिमेन्टआव जोङो सिगनेचार खालामा होननानै बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन नाथाय नोंथांमोना बिटिआर पिस एग्रिमेन्टआ माबोरै जागोन माबोरै खालामगनो हागोन हाखु दाखु जानायनि आन्दोनि गुबै जाहोनानो जाहैबाय गुबै लाखुमानानै दोननाय बाथ्राफोरानो जाहैबाय मा बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ खालामगनो हानाय लोगो लोगोनो बिथांमोन बायदि माखासे सेल्फिश 3 4 लिमिटेड थगायसुला गावनिखौल मोनबानो गोजोनग्रा लिडार्सफोरा बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव मोनफा सीट शेयारिंनि मोनसे एग्रिमेन्टखौ आन्दोआव खालामनानै लाना फैखादोंमोन आरो बेनि गासै रोखा सावगारि रोखा माखासे फावथिनाखौ जों थांनाय 5 बोसोर गावबागावनि मेगनजोंनो नुनोबो मोनदों